खुलुमबाय आं किलिकां ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 12 नभेम्बर 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन दिनैनि सानखौ वर्ल्ड निम'निया डे महरै फालिनाय जायो निम'निया आरो बेनि होबथानायनि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय बोसोरफ्रोमबो 12 नभेम्बराव बुहुमनां निम'निया सान फालिनाय जायो बे सानखौ गिबि खेब 2009 मायथाइयाव ग्लबेल क'आलिशन एगेन्स्ट चाइल्ड निम'नियाया निम'नियानि बागै सांग्रांथि लाबोनो थाखाय गायसनदोंमोन लोगोसे निम'नियाखौ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन सन्देरग्रा बेमार होनना मानिनाय जायो जेराव 5 बोसोरनि बाङाइ बैसोनि खुदियाफ्रा बयनिख्रुइ बांसिन गोहोम गोग्लैयो बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ देव उथानि एकादशी हलिडे नेशनेल हेपि हावार डे आरो आमेरिकान फेन्सि रेड एन्ड माउस डे महरै फालिनाय जायो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय गोजोन्थों